다 बेला मा गोलैनाय समाव माबायदि जादोंमोनब्ला बेनि खर'फ्रा बेनि मोखांफ्रा थै गोजामोनना रावबो सिनायाखै बेखौ सिनायाखैमोन ओमफ्राय जेब्ला बिनिफ्राय लानानै फैदों आङो नै बे स्टुडेन्ट दंमोन ना लामायाव आङो आर'ज खालामदों गारिजों थांफादों आङो आर'ज खालामनानै आं गुबुन थाखैबो आर'ज खालामदों आरो आङो बेयाव खेबनै खालामनानै बेयाव खेबसे ओमफ्राय होजोंहाय आङो बुंदों बेखौ बिनि बिजामादै फिसाजो दंना गैयाब्ला फिसाजोफोरखौ आङो बुंदों नै बाबु दिनै फोथायदो बिसासआ नोंसोरो 50 गाहायाव फैदों दा 50 गाहायाव बियो थांगोन ना थाङा होनलायदों दानो नोंसोरो समान मोनगोन फोथायदो बिसास खालाम नोंसोरनि गासै मावबोनायफोरखौ दानो सिमान ला दानो नोंसोरो नोंसोरनि मेगनजों दा आदाखौ नुदों दै दान्दिसेनि उनावनो बियो नर्माल जादों मोजां जादों बियो मोजां जादों ओमफ्राय नैबे दाखि बियो सिखारनो हायाखैमोन सिखारनो हायाखैमोन थांगोन दाबो सिखारदों आं ओमफ्राय बे समाव नानि नोङो नोंनि गासै गोजोननि बिमा बिफा नोंनि बिमा बिफा नङाब्ला नोंनि बे बिहाव बिखुनजोआनो नोंनि बिमा बिफा ना नोङो दानो नोङो थाबायनो हागोन थाबायदों बियो ना दिनै आथिं बुदों खेबनानै लाखा बेखौ दानि रबिबाराव लायो हागोन दानि रबिबाराव लायो बिदिनो खिला खिला आलु आलु दा जेब्ला आंनो एसे आन्दाज खालामदोंमोन जानायखौबो जायो नामा होननानै आं आन्दाज खालामदोंमोन आं बे जानायखौ आङो माबा गोसा बिदिनो सम्पति बायदिसिना जाबोयोमोन जाबोनाय लोगो लोगो बेबायदि जायो जों जाबाथाय बियो सानथामनिफ्राय ओरै सप्तासे बिदि जानानै आङो जाजेनिफ्राय सप्तासे खेबसे जाब्रबना लानानै बेबायदि जायो आरो जायो जा आलुबो थिनबा माने बेबायदिनो मथा मथि 2 घन्टा 3 घन्टानि उनावसो बियो हमो आरोखि बिदि जानानै सैनांगौ ओमफ्राय गामि बेखौ सोर खोन्थादों बिमा बिमाया मादैया खोन्थादों ओमफ्राय बिनि आथिंखौ